नै संकसनि ना नै आं खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम नुजेनदों नै लिमोनद्राथार मा नाम होनदोंमोनलाय बाबु बियो ना खुन्थानोलै लारि लारि गिदिर गिदिर देरोनो गोदो गोदोरनो खब'थामसो बारा हाबखागोन साइसाव नायनानैनो एखेबारे इन्डियायावनो मोना बे नाखौ इन्डियायावनो मोना बे नाखौ अच्छा जोंनि आसाम संकसटियावल' मोनो क्या बात है सर क्या बात है सर क्या बात है ये बात अच्छा Oh guys, good morning. Welcome back to my another vlog videos. So लोगोफोर नै दिनैहाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय आरोना आं दायो नै ओंखारबाय अखा हादों आरोना नै बानायसोआ उनाव गाखोग्रा आं सालायग्रा साखा हमग्रा बेहा दायो बेयावनो भिडिअ एसे बानायनो नागिरदों आरोना माने थांखिया जाहैबाय दिनै माखासे डाटा कालेक्सननि सार आरो मेमोनजों थांगोन आरोना जुमदुवार नायनोसै सिनारिफोरखौ माबायदि जायो बेखौनो एसे माबा खालामनो माने शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायबाय आरोना स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोसे अके बाय बाय लामाया नै माइ गायगासिनो हैथिं बेयाव माइ गायदों नै बिराद मोजां माइ गायसिगासिनो जायाखै होनबा जाथाराखै ए दे लागाव स' गाइस थांगासिनो दं आरोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो माखासेखौ खोन्थानो हायोबा खोन्थानोसै ओके इंतजार करे और देखते रहिए फुगासिनो हनै फुगासिनो मालाय हेलौ गाइस बहुत गोलोमबाय माबायदि नुदों खाराब नुजोब्बाय खोमाना दायो गथ'फोरनि खेला गेलेनाया जोब्बाय आरोना लिरनाया दा थांफिनसिगोन संकसआवबो बेरायनो थांनो नागिरदों आरोखि दा बोरैबाबा थांनाय जायोबा थांसै जोङो नैबेयाव नै बेयोहाय बलामगुरि गामिनि लामा आरो बे नारजानि बलामगुरियाव फैदोंमोन जों माने जोङो मेमनि डाटा कालेक्सनाव माने जुमदुवार बलामगुरियाव फैदोंमोन आरोना दायो बेखौ लिरखांजोबखाबाय दायो थांफिनसै आरोना ओमफ्राय मा होनो संकसनि नायनो थांनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर थांनाय जायोबा थांसै थांनाय जायाबा थांला लोगोफोर थांनाय जायोबा खोन्थानोसै संकसनि भिडिअखौ ओमफ्रायहाय थांनाय जायाबाथ' बबाव थांनाय जायाबा जायनो आंनि भिडिअखौ नायदो आरो मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोरनो शेयार खालामना हो स' लोगोफोर बिदिबा नायलांबाय था जुदि संकसआव थांनाय जायोबासो थांगोन थांनाय जायाबा थांला आरोना जुदि थांनाय जायाबा बावजोबगोन आरोना भिडिअआ बाय बाय संकसआव मोननाय नाया नै आं खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम नुजेनदों नै लिमोनद्राथार मा नाम होनदोंमोनलाय बाबु बियो ना खुन्थानोलै लारि लारि गिदिर गिदिर देरोनो गोदो गोदोरनो खब'थामसो बारा हाबखागोन साइसाव नायनानैनो एखेबारे गोथाङै जाजाग्रा नुखायो गोथाव ने संकसनि दिनैसो फार्स्ट टाइम मोनजासिगोन बायनानै लाबायलै 800 थाखा केजि संकसनि फैबाय आरोना बेरायनो नायदो नै माबायदि भिउसफ्रा बापरे बै साजों खुवा फुरायजोबावोनो दै बोहैनायजोंनो आरो बेलाय नैबे दै बोहैनायजों बै सान सिनारिखौ बिसिबां साइज नुदों बिराद एक्जाक्ट साइज नुदों आरोना बिराद मोजांसिन दा बेनो आरोना बेरायनो फैदों आरो बेजों लोगोसे बे मोनसे जारिमिनारि माबा नेरसोन आरोना दिनैना फार्स्ट टाइम आरोना आरो बे दै बारबाथाय ओरैजाय मा होनो वेस्ट बेंगल मोनहैगोन ओमफ्राय सिगां गेट आरोखिना बेनो ओरै खोलाजों बोहैदों बे दालायसो जाहैदों बे दैया दालाय ओइजों मोनसे आरो सिगांजोंहाय दंबावोनो बेनो फार्स्ट टाइम आरोना
लोगोफोर माथो खालामनो बेरायनो फैबाय दिनै ओमफ्राय ओरै साहाजों भुटान हाग्रा र' एकथिं थांनि दुगैगासिनो बाव मालायाव नै बिन्दास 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 ब्र' बिन्दास कैसा है खबर सबर थेंक इउ स' गाइस आङो दा नै मोनसे जारिमिनारि जायगा आरोना बियो जोंनि बाथौ धोरोमनि बाथौ रिलिजियास बाथौ धोरोमनि मोनसे बिराद गिदिर माबा जायो आरोखि मा होनो बाहाय जारिमिनारि मोनसे जायगा आरोना बाहाय प्लेस हिस्ट्रिकेल जोंनि बाथौ धोरोमनि बेयाव बोसोरफ्रामबो मा होनो बे जायगायाव बोसोरफ्रामबो माने जोंनि मा होनो आसामाव आरोना जोंनि आसामावनो बाथौ धोरोमनि बयनिख्रुइबो देरसिन खेराइ फोरबो जायो आरोखि ना नैबे जायगायाव बाथौ धोरोमनि बे जायगायानो आरोखि ना आरो प्लेसआ बे जायगायावनो जायो आरो बेजों लोगोसे बे जिं ओरै जिंफ्राव मा होनो बोसोरफ्रामबो निउ इयार बायदिसिनाफ्राव मा होनो गोदान बोसोराव पिकनिक जायो आरो मा पिकनिक जाफैयो इन्जय खालामफैयो बेरायफैनो हायो आरोखि ना बेरायफैयो आरोखि ना बेयो मोनसे जारिमिनारि नेरसोन आरो बे एरियानो आरोना जोंनि बाथौ धोरोमनि खेराइ फोरबो जाग्रा बयनिख्रुइबो देरसिन जायो जोंनि आसामावनो बेहायनो स' गोजोननाय मोन्दों आरोखि दा बहुद गोजोननाय मोन्दों आरोखि आं जोंनि जारिमिनारि खेराइ फोरबो होग्रा बोसोरफ्रोमबो होबोयो आरोखि ना बाहायनो आं दा बाव फैनानै बहुद फिलिंसखौ बहुद मोजां मोनदों आरोखि ना ओमफ्राय सोर फैखांखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो फार्स्ट टाइम फैनो होननानै सानबाबो फैनो मोना आरोना ओमफ्राय दायो थांसिगोन आरोना लोगोफोर बे जायगायाव फैनो मोनदों जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना बेनो खेराइ फुजा जायो आरोखि ना बाहाय जोंनि बोसोरफ्रामबो जाबाय थाग्रा खुंबाय थाग्रा आरोना खेराइ फोरबो जाग्रा बे जायगायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना सोर फैफेरखो बे जायगायाव खेराइ फोरबो जाग्रायाव कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर दा थांफिनसिगोन आरोना स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो भिडिअखौ नायनि र' जायखिया बेनो आरोना सुजित प्रमद बर'नि जायखिया लुफुंना होबानो मोजां जाबाय आरोना जिखिनि जादोला बेफोरो लुनांगौसो जेब्लाबो डेभेलप जानांगौ नैबे दखान फिसासा आरोना बेयो फायखानाफोर दा थांसिगोन आरो दा आंबो दखानाव थांला आं खुवा नुजोबो दैमा खिन्थु बुहुद इन्टारेस्ट नांदों दिनै सम गैया आरोना लोगोफोर सम गैया बेनि थाखायनो बांद्राय गोबाव थानो हानाय नंला थांफिनसै मानो होनबा गोबाव जागोन देरि जागोन मानो होनबा गोजानथार जायगाया थांनांगौआबो अके दे बिदिबा नायलांबाय थादो बाय संकस होनोबा बे दैखौ गोसोखांबा आरोना एखेबारे बे गोसोनि थुंग्रि ओमफ्रायहाय टेम्पारेट सिख्लामोननि भुटान बर्डारखौ जावफ्रानाय ब्रिटिशफोरखौ बुथारनाय बेबायदिखौ गोसोखाङो आरोना गोजोननाय मोनदों ब्रादारमोनबो फैदों दा थांफिनसै आरोना लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसै बाय